खुलुमबाय रायजोफोर नै नोंसोरना फैलाबाय अमा मास्टारा दिनैनि भिडिअखौ नायनायनि सिगां खानायनि कालारखौ बोरै नुदों कमेन्टआव लिरनानै होनदो लोगोफोर। दिनैनि टपिकआनो जाबाय भाइमोन सरि भेरि सरि दिनैना टपिकआनो गैया मानो होनबा आं दिनै गवानि बिचआवसो बेरायनो फैदों। जार गरम गवानि बिच माने गरमनि जायगानि गरम मा जायगा बे मानि जायगा बे गरमनिनो जायगा बे जेबो बुंथाव जाया। सब बुस्थुआनो गरम, भालायाबो गरम, दैयाबो गरम आरो जोंनि सोलेरखौबो गरम खालामो। आंनि आथिङाबो गरम जाबाय, आखायाबो गरम जाबाय, खर'आबो गरम जाबाय, खानायाबो गरम जाबाय, सब गरम सोलेरानो गरम जोब्बाय आंहा। मिथिगौना लोगोफोर ओरैबायदि गरम आं बुजिगोनो मोनला माबायदि गरम होयो बे जायगायाव आयौलै लोगोफोर। खोनासं लोगोफोर दहाय आं बे गवा बिचआव फैनायनि सिगां मा जागौ मिथिगौना? खोन्थालाय मा जाखो? जिथिया आं दुगैखांनायनि उनाव आं थाव फोनबाय मोदोमाव, थाव फोननायनि उनाव आं पारफिउम लाबाय, पारफिउम लानायनि उनाव गस्ला गानबाय, जुथा मुजा टफि ससमा हेडफन मा लागायखो नोंसोर मा मिथिगौ। आरो बिनि उनाव आं अट'आव गाखोबाय, अट'आव गाखोनाय लोगो लोगो आङो गुवाहाटीनि एयारपर्टआव सहैबाय। गुवाहाटीनि एयारपर्टआव सहैनाय लोगो लोगो आङो हाय दैया मार डाला रे बहिया में कसी के सैया। एयारपर्टआव सहैनाय लोगो लोगोनो आंखौ सोंदों सासे सेंग्राया, ओइ नोंनि टिकेटआ बोरो? आं बुंबाय चेक इन माय पकेट। जाबायलै अमाया। आंखौ मा खालामखो मिथिगौना लोगोफोर? आंखौ पाम्प खालामना लांनानै बिसोरो फ्लाइटनि सेराव फज'ना दोनदों गन्थंनो। उनाव आङो फ्लाइटनि टयलेटनि सिङाव थांनानै गस्ला गाननानै मोजां जानानै पारफिउम लागायनानै फैफिनबाय। बिनि उनाव लोगोफोर आं फर दा फार्स्ट टाइम गवानि एयारपर्टआव सहैबाय। आरो गवानि एयारपर्टआव सहैनाय लोगो लोगोनो आङो अट' गाखोबाय। अट' गाखोनानै अट' ड्राइभारखौ बुंबाय, ओइ अट' ड्राइभार आंखौ डाइरेक्ट गवानि बिचआव लां। ओमफ्राय अट' ड्राइभारा बुंबाय, हाबाब सोरलै बे एफा फैग्राब हाखु दाखु हबेनि गवानि बिचआव थांग्रा बियो थैनो लुगैदों बियो गरमजों बेथाया। दाहाय साला जुदि फैसाखौ थिग होआबाथ' नोंखौ दानथ्रागोन आं सैमा साला। मैडम बैठो ना। बहन के लौड़े तुमको लड़के नहीं दिखते हैं क्या? मुंह में ले। आङो बेग लानानै ससमा गाननानै टफि गाननानै डाइरेक्ट गवानि बिचनि गेटनि खाथियाव मोनहैबाय। आरो गेटनि आगानसे बारनाय लोगो लोगोनो आङो बिखौ नुबाय लोगोफोर। माखौ नुखो नोंलाय? नायनो हाया आं माखौ नुखो? खौ नुनाय लोगो लोगोनो आंहा मा जाखो मिथिगौना लोगोफोर? बोरमा नों खोन्थायाबा मिथिगोन नामा बिसोरो मोसौफोरनि खोथा बुंबाय थायोलै। खोनासं होनबा लोगोफोर आं जिथिया अभार गरम मोननानै रुम सिङाव हाबदोंमोन। रुम सिङाव आङो क्रिम लागायदोंमोन। मा क्रिम होनबा सानस्क्रिम लोगोफोर। बे गरमनि जायगायाव लागायनाय जायोना बे क्रिमा सानस्क्रिम होनना बुङो। बे सानस्क्रिम लागायनायाव बे सिख्लाया मालाबानो आंनि रुमनि खाथियावनो दंमोन। आं नुवासै मिथिबायना लोगोफोर। आरो आं बेखौ नायै आं क्रिम लागायबाय थादोंमोन। ओमफ्राय क्रिम लागायनायनि उनाव सान्दुंआ अभार गरम जाद्रायबाय। अभार गरम जानायावनो आङो बिराद गरम मोनबाय। बिराद गरम मोननायाव आं मा खालामखो? आं गिन्जिखौ खुबाय। आरो गिन्जि खुनाय लोगो लोगोनो बे सिख्लाया मा जाखो गिनानै खारलांबायलै। आंखौ बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय आंखौ बासाय। अमा साला मोसौ लोगोफोरा मिथिखायो मानो खारदों नोंखौ नुनानै बोरमा साला। फोरमायदो लोगोफोर मानो खारखो? बे बोरमाया बुजियाखैनो एसे बुजिना होदो कमेन्टआव। बुंद' बिनि उनाव मा जाखो? साला नों मोजांसो बुंदों। गेजेर ससेयाव साला दिस्टार्ब खालामनानै बोरमा। सरि दे सरि। साला सैमा बुन्दा बोरमानि जात।
स' लोगोफोर आं नोंसोरनो बे सान्दुं गोसायाव आंनि जाथायखौ खोन्थानानै नै आंना मोदोमा गोसोम जाजोब्बाय मानसियानो सोमहाबजोब्बायलां साला बे दुगैनोसो फैदोंमोन आं नोंसोरनो खोन्थागासिनो आरो जानाय नङालै बेयाव दे खनसे थब्रायनोसै आङो आरमासटिनि होमबा लोगोफोर बे साबस्क्राइबनि गुदुंखौ खनसे साबोनजों खुबैना हरलाय दे लोगोफोर नोंसोरबो दुगैहैदो सेकेन्ड लोगोफोर मोनसे बाथ्रा बुंनि आं बे अमा बास्टारनि भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालामलाय लोगोफोर गोजोन्थों।